যতন খুলুমকা পয়লা বৈশাখনি তাই বাগাগুড়িয়ানি সালো কয়েকদিন রম্বই তিনি আশ্রম স্কুলনি যারা একলব্য স্কুলনি গার্জেন বিভিন্নভাবে বিভ্রান্ত দङ কয়েকদিন सिगां नरक हयतो आंनि नग आंनि क्वार्टाराव फायखिना आं अदिन आं गन्डासरा दंमानि 2-3 दिन धरे आं प्रबास दंमानि गन्डासरा रयसाबारि आं करबुगो हरनि 2-3टायाव सफायो नरगय आं मालाय मालिया जतनि गार्जेन नोंथांनि आं क्षमा प्रार्थी जतन आं नरगय मालाय मायानि बागै नरक तावानदी जे बसकामनि जरा राधा मोहन मेमोरियल जरा आम्बासा करबुक तै यांगो पिंटा yang कांचनपुर नि जरा चेराय खनाय रक बर्ती मायाखो कताल नोटिफिकेशन बायनाय जरा 6 बर्ती मायाखो कताल नोटिफिकेशन बायनाय खरा नरक नंग बसापति नतैसा इंटरव्यू रिदी तै 6टा कताल स्कूल खुलक जोगी दंगो ओ कताल स्कूल नंग बसापति न जों भर्ती खायनाय तै जों राधा मोहन मेमोरियल स्कूल जेटा 5 पर्यंत दंमानि न मनो चिनि कुसुक महल चिनि चिफ मिनिस्टार बाय आं कक सानाय मनो ताकलायनि बिसिङनो जों मनो क्लास 10 पर्यंत खायनायनि बागै जों कक चांलायखा चिनि चेराय खानाय रक बिभ्रांत दंयानि बागै नरक बिभ्रांत तांदी नरकनि चेराय खानाय जतन भर्ती माननाय बिभ्रांत नों कक्रै आं नरगय मालायनाय ऑफिस खुलकपुरु नरगय मालायनाय नरकनि बागै सब समयनो दगा खुलकजक दंगो आं कोनो बरक बाय मालाय हानो करै जत बरकनि बागैनो आंनि नक आंनि क्वार्टार खुलकजक दंगो दगा नरगय आं कक सालायनाय आं ऑफिस खुलमा परे नरगय कक सालायनाय नरक बिभ्रांत तांदी हने आं नंगनो जत गार्जेन नंगनो सारा त्रिपुरा गार्जेन नंगनो आं मेसेज होयो ओ गड़ियानि सालो ताई तिनि पयला बैसाखनि सालो जतनि नंगनो कोनो खुशी तंथुं जतनि नंगनो कोनो मुनिमुक्तुं तंथुं जतनि नंगनो कोनो बयर काहामतुइ फायतुं जतनि नंगनो कोनो मुनिमुं ते रुख सुख करिखे तंथुं ताई सारा त्रिपुरा राज्यव जों जाति जनजाति जतन एक संगाय मेलबंधन तेम मजबुरुंथुं हनै এই कताल बसर नवबर्षर जतनि थानि आं प्रार्थना खायो जतन हामबाय जतन खुलुमबाय।